Friends, good evening. आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। PM किसान राङारि अनसुंथाइ बारायबाय 4000 मोनसिगोन नंगौ ना नङा अफिशियेल नोटिस ओंखारबाय। दा बे मोनसे जोबोर इम्पोर्टेन्ट आपडेट नोंथांमोना हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो जोंनि फार्मार्स एबा आबादारिफोरा जाहाथे नंखाय बाथ्रायाव गोजावा एबा जाहाथे जामब्रवा। दा फार्मार्स आईडी खालामनांगौ ना खालामनाङा बा हाया मियादि जानांगौ ना जानाङा बेनि सायावबो बाव नोंथांमोना बुजिगोन। दा बेखायनो भिडिअ नाय आंथ' PM किसाननि बागै जेब्ला गोनांथार आपडेट सफैयो अब्लासो दाना भिडिअ खालामो। थ' नोंथांमोना बयबो मिन्थिगौ नैबे बड' जब इनफ'आव गुबुन बादि नंनाय नङैनि PM किसाननि अरिन'दयनि आपडेट होबाय थाया। दासान्दि जेबो अरिन'दयनि गोदानबो फर्म एबा एप्लाइ जाया आरो लोगोसे PM किसानबो गोदान जाया। दा बेनि बागै डिटेल्सखौ नोंथांमोना मिन्थिनाया मोजां नङाबा दासान्दि जेबो अर्डार गैया बेबायदि अरिन'दयनि गोदान फर्म साबमिट खालामनाय एबा PM किसाननि खालामनाय बेखौ नोंथांमोना जाहाथे एसे थाल लायो। दा जियानो जा PM किसाननि राङारि अनसुंथाइ सोनाय डेट 24 किस्ति आरो 4000 जाबाय बे भिडिअ गोबां नोंथांमोना नुदों जानांगौ ससियेल मिडियायाव। दा बेनि बागै अफिशियेल नटिस फैदों आं नोंथांमोननो फोरमायगासिनो जाहाथे जोङो बयबो मिन्थिनो हायो। दा मोनसे खावलायनाय जायफ्रा नैबे बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट साख्रिनि आपडेट सरकारि स्किम लननि सायाव नोंथांमोना बर' रावजोंहाय आपडेटखौ मोननो हायो। दा जों थांनाय PM किसाननि पर्टेलाव दा जों फैबाय PM किसाननि पर्टेलाव आरो फैनाय लोगो लोगो नोंथांमोननिया दाखालि 23 किस्तिखौ मोनदोंमोन 20 जुनाव आरो वेस्ट बेंगलनिफ्राय हरदोंमोन। दानिया ओरैबायदि कम्पालसरि जाबाय माने एग्रिकालचाराव जाय मुलाम्फा एबा राङारि अनसुंथाइ ट्रेक्टरनिफ्राय लानानै जि बायदिसिना जोलै जा जियानो जा एग्रिकालचारनिफ्राय जि मोनो माने फार्मार्स बे आईडिखौ नांथारसिगौ। अके माने गोदान आपडेट फैबाय बेखौ कम्पालसरि नांगोन आरो बे हाया नोंनि नामाव थानाय जानांगोन एबा नोंनि बिफानि नामाव थानाय जानांगोन। नाथाय बिब'निबाबो जागोन नाथाय बिब'आ थांना थानाय जानांगोन आरो अके जिखुनु जाया जाय हा मालिक बियो माने थांना थानाय जानांगौ आरो बे हाया मियादि जाथारनांगोन होमबासो माने जायो गुबुन हाया जाया फार्मार्स आईडी खालामनोबा बेखौ बुंदों आरो जुदि हाया नाम दानस्लायाखैबा नोंथांमोना सार्कोल अफिसाव थांनानै जाहाथे नामखौ दानस्लायना लायो आरो बे फार्मार्स आईडीखौ खालामगासिनो एग्रिकालचार अफिसाव बेखौ नांथारगौ दानिया होमबासो एकाउन्टआव किस्तिया नोंथांमोना हाबगोन। दा बे सोलिबाय दङ बेखौ थांनानै एग्रिकालचार अफिसाव ग्राम सेबकखौ लोगो हम बेनिफ्राय खालामनानै नोंथांमोना लानो हागोन आरो लोगो बेबादि कार्ड मोना आरो कार्ड नोंथांमोना बेखौहाय जेब्ला अर्डार फैगोन अब्लासो मोनगोन। दा बेबादि जेबो अर्डार गैया जास्ट फार्मार्स आईडी खालामनांगौ बेनिफ्राय मोनसे एक्न'लेजमेन्ट मोनबोगोन स्लिप मोनबोगोन बेखौ दोननानै लाबानो जाबाय। जेब्ला कार्ड मोनो अब्ला नोंथांमोना बेखौनो नायनो हागोन। दानिया ससियेल मिडियायाव खायसे PM किसाननि राङा बारायबाय 4024 किस्तियाव मोनगोन होननानै गोबांथार होदों गुबुन चेनेलाव बेखौ आं नोंथांमोननो क्लियार खालामगोन अफिशियेल नटिस होबाय। दा नेक्स्ट किस्ति मोननाया बेसेबां सोयो होनोबा नैबे आगष्टनिफ्राय दा आगष्ट सोलिगासिनो दङ बेनिफ्राय नभेम्बरनि गेजेराव खनसे 24 किस्ति हाबगोन नालाय दा बे माला हाबगोन होनोबा बियो अक्ट'बराव हाबनाय चान्सआ दं। अके सेप्तेम्बराव बे हाबा अक्ट'बरावसो हाबनाय चान्सआ दङ दे लास्ट उइकआव एबा फार्स्ट सप्ता नभेम्बराव जायखिजाया फुजा खाथियाव दुर्गा फुजा खाथियावबो मोनहैनो हागौ बे राङारि अनसुंथाइखौ। दा बेखौ लानानैनो खायसे 4000 मोनसिगोन होननानै भिडिअ खालामगासिनो दङ। दा बेखौ PM किसाना माबादि नटिस हरदों जों दा बेखौ नायनोसै। फैबाय PM किसाननि पर्टेलाव PM किसान मोनसे सामानिधि स्किम दङना बेनो PM किसान। दा बिथांमोना मोनसे डिक्लेरेसन होदों माने बिथांमोना नटिस होदों बेनो जाहैबाय फैगौ 24 किस्ति बाय इनस्टलमेन्टआव अके बेखौ बुंदों आरो PM किसाना 4000 होसिगोन होननानै मोनसे भाइरेल अन ससियेल मिडिया माने ससियेल मिडियायावहाय फेसबुक जा इउटुब जा बा मिडिया जा बेफोराव माने नोंथांमोना नुदों जानांगौ नाथाय बे नंखायसो होनना बुंदों। अके बे जाबाय फेक्सो अके बे फेक्सो बेखौनो अफिशियेल नटिस गैया दासिमबो एनाउन्समेन्ट खालामाखै होनना बुंदों बिथांमोना। अके थ' दासिमहालागै जेबो अफिसियेलि 4000 मोनगोन होननानै एनाउन्समेन्ट खालामाखै होनना बुंदों बेखौहाय जाहाथे एलार्ट जानो होदों आरो नोंथांमोना जाहाथे निउस चेनेल जा बा इउटुब जा जाहाथे बेखौ फोथायनाङा भेरिफाइ खालामग्रो दासिम बेबायदि अफिसियेलि गाइडलाइन्स फैयाखै जे रां बारायबाय 24 किस्तियाव बेखौ मोनसिगोन होननानै बिथांमोना माने नटिसखौ होबाय। दा बेखायनो रावबो फोथायथ'नाङा जेब्लासिम PM किसाना गावसोरनि अफिसियेल हेन्डेलनिफ्राय बा अफिसियेल नटिस होआ अब्लासिम रावबो फोथायनो हाया। दा गुबुन चेनेलाव बुंनो हागौ 4000 मोनसिगोन 24 किस्तियाव बे टटेलि नंखाय बेयो फेक्सो।